Hello guys, welcome back to Uttom Daimary. गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय। स' लोगोफोर आं दिनै जोबोद खुसि मानो होनोब्ला नोंथांमोननि अननायजों नोंथांमोननि हेफाजाबजों आं दिनै 1K साबस्क्राइबार आंनि चेनेलाव मोननो हाबाय। स्पेशली आं बिथां एक्सट्रा इउटिउबारनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनो सानो मानो होनोब्ला बिथांनि थ्रुयैनो दिनै आं 1K साबस्क्राइबारखौ मोननो हाबाय। स्पेशली आं आरोबाव साबायखर बावहरनो सानदों जायफ्रा पार्टिसिपेट खालामबाय जायफ्रा रोजाबनायाव बाहागो लाबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव साबायखर जासिहरनाय थाबाय। आंनि हास्थायनाय बायदिनो बिथांमोना आं बुंनाय बायदिनो गुरै गोसो लानानै बिथांमोना बाहागो लाहरदों। आं जोबोद मोजां मोनदों। स' लोगोफोर रिजाल्टखौ मोननायनि सिगांनो आं फंनैसो बिबुंथि आं लाखिनो सानदों। नोंथांमोना स्किप खालामालासिनो भिडिअखौ नायलां। आं रिजाल्टखौ एसे लास्टाव होगोन। दिनैनि भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ। थ' नोंथांमोनखौ नायगोन होननानै आसा खालामबाय फार्स्टनिफ्राय जोबजासिम। आं बेखौनो बुंनो सानो जायफ्रा बाहागो लादोंमोन जायफ्रा रोजाबदोंमोन गासै 19मोन बाहागोखौ जोंहा उदालगुरिनिफ्रायबो लादों आरो बाक्सानिफ्राय मोननो हादों, चिरांनिफ्राय मोननो हादों, लोगोसे क'क्राझारनिफ्राय मोननो हादों। थ' आं साबायखर बावहरदों बाहागो लाग्रा बिनानावमोननिसिम। थ' आं बेखिनियावनो बेखौनो बुंनो सानो जायफ्रा सेलेक्ट जाबाय दिनै जायफ्रा आङो सानदोंमोन सासेल' आं सेलेक्ट खालामगोन होननानै नाथाय माने ओरैबायदि मोजां माने रोजाबनानै हरबाय माने आं सेलेक्ट खालामनो बिराद माने मुस्किल जादोंमोन आरो जारला जादों एसे मानो होनबा बांसिनानो माने मोजां रोजाबनानै हरदों। थ' बेखौहाय आं सायख'नो थाखाय एसे गोब्राब मोनदोंमोन सोरखौ लागोन सोरखौ दोनथ'गोन माने आं सासेल' आं सेलेक्ट खालामगोन सानदोंमोन नाथाय इसेबां मोजां आङो गारांफोरखौ मोननानै भइसफोरखौ मोननानै आं माबायदि दोनगोन बेबायदि जादोंमोन। स' आं सानबाय दे आङो एबार खनसेयाव फार्स्ट आरो सेकेन्डखौ आं सायख'नोसै फार्स्ट जायो बेखौ आं बर्थमान बेखौ लानानै आं रोजाबग्रोनोसै ओमफ्राय जाय सेकेन्ड थांदों बेखौहाय नेक्स्टआव आं रोजाबगोन होननानै आं बेखौनो साननानै माने फार्स्ट आरो सेकेन्डखौ आं सायख'नानै लानाय जाबाय आरो। थ' जायफ्रा बिनि गेजेराव जायफ्रा बाहागो लानायावहाय सेलेक्ट जायाखै बिथांमोना आगैमोना एसेबो गोसोआव दुखु दाला मानो होनोबा नोंसोरनि रोजाबनाया जोबोद मोजां जादों आरो भइसफ्रा जोबोद मोजां गोदै मिलौहाब आङो जोबोद मोजां मोनदों। नाथाय दुखु दाजा मा खालामनो उपाय गैया माने सायख'नायाथ' सायख'खानांगोनानो गासैखौबो सायख'जोबनोबो हाया जाहैबाय खनसेनो। थ' सानैखौ आं सायख'नाय जाबाय। थ' आगैमोनखौ आसा खालामदों जायफ्रा सेलेक्ट खालामाखै जिउआव दुखु लायालासिनो नोंथांमोना आगैमोना जेन बिदिनो रोजाबलांबाय थागोन बेखौनो आं आसा खालामो। इसोरा सुबुं माहारिनो मोनफा मोनफा गासैनोबो टेलेन्ट एबा रोंगौथिखौ हरदों नाथाय जों बेखौहाय जोङो नागिरनानै लानो रोङा। सोरनोबा रोजाबनो हानायनि, सोरनोबा मोसानो हानायनि, सोरनोबा केमेरा खेबनो हानायनि, सोरनोबा डक्टर जानो हानायनि माने बायदि रोखोमनि इसोरा टेलेन्टखौ राननानै हरदों। नाथाय खायफाया बुङो आंनो जेबो टेलेन्ट हरासै, आंनो जेबो रोंगौथि हरासै, आं मानसिल' आं जेबो रोङा बेफोरबायदि होननानै खायफाया दुखु जायो। नाथाय बे गोरोन्थि। नोंथांनि इसोरा मालाबाबो डाइरेक्ट फैनानै खोन्थाया जे नोंनो आं बे आमुक टेलेन्टखौ होदों, नोंनो रोजाबनो हानाय टेलेन्टखौ होदों बेफोरबायदि मालाबा बुङा। नोंथाङा रिसार्च खालामनांगोन बेखौ नोंथाङा नायगिरनांगोन इसोरा आंनो मा टेलेन्ट होदों बेखौ नोंथाङा नायगिर। जुदि मोनाखैब्ला नोंथाङा जुदि नोंथांजों लोगोसे मा टेलेन्ट दं इसोरा आंनो मा टेलेन्ट होखो जुदि बेखौ नोंथाङा जुदि नायगिरनानै मोनाखैब्ला दिनैनिफ्राय लानानै नोंथाङा नायगिर। थारैनो नोंथाङा इसोरनिफ्राय होनाय मोनसे टेलेन्टखौहाय रोंगौथिखौहाय नोंथाङा थारैनो मोनदांनो हागोन। बेखौ आं 100% आं बुंनो हायो। दिनै जुदि नोंथाङा माबाफोर खामानि मावबाय हमना सोरबा बायदि जेनेबा सोरबा मेथाइ खनबाय सोरबा मोसाबाय जेनेबा बायदि जेनेबा नोंथाङा जिखुनु खामानि मावा मानो नोंथाङा जुदि मावनायनि गेजेरजोंहाय सोरबा जुदि नोंखौ बाख्नायगोन जे आमुक जोबोद मोजां जादों नोंनि खामानिया बेजोंहाय नोङो बेखौ सानफ्रोमबो मावबाय था नों थारैनो जौगामारगोनलै। नै बेबायदि सोरबा जुदि नोंखौ बाख्नायोबा नोंथाङा बे खामानियाव थारैनो इन्ट्रेस्ट जागोन आरो बेखौनो साननानै ला जे आंनो बे खामानियावनो इसोरा आंखौ नांथाबनो थाखाय मोनसे माबा होबाय जेनेबा साप'ज इसोरा आंनो टेलेन्टखौ होबाय बे खामानियाव। थ' बेखायनो नोंथाङा बे खामानिखौ मालाबाबो दानागोन। जाय खामानियाव नोंहा बाख्नाय जानाय दं जाय खामानियावहाय जाय खामानिखौ नोंथाङा मावनानै मोजां मोनदों बे खामानिखौ मालाबाबो दानागोन। नोंथाङा बे खामानिखौनो मावबाय था नोंथाङा साक्सेस जाखागोन। थ' आंहाबो मोनसे टेस्टिमनि बायदि दङ जे रोजाबनाय बेलायावहायनो
मोनसे आंहाबो बिराद इन्ट्रेस्ट दं नालाय थ' माबायदि जादोंमोन आं बेयावहाय थारमाने आंखौबो इसोरा खोन्थायाखै जे डाइरेक्ट नोंहा रोजाबनो हागोन बे बाथ्राखौ माला बुङाखै थ' आं दिनै गावखौबो गौरब खालामनानै लाया जे आं मेथाइ खननो हायो होननानै माने ओरैबायदि जादों जोंना ख्रिस्टियान नालाय ओमफ्राय थ' बिदिनो माने आं मालाबाबो रोजाबफेरा मालाबाबो रोजाबनायनि सोमोन्दै आं जेबो मिथिया जेबो रोङा आङो नाथाय सानसेखालि माने मोनसे जायगायावहाय प्रग्राम जादोंमोन प्रग्राम जानायावहाय थारमाने बिदिनो मोनसे सभा बायदि जादोंमोनथ' थारमाने इयाव सार्केलनि मोनसे प्रग्राम जादोंमोन आरो ओमफ्राय बे सार्केलनि प्रग्राम जानायावहाय माने गोबाङानो खनबाय गासै माबानिफ्राय खनबाय आनसलिकनिफ्राय खनबाय ओमफ्राय दा जोंनि आनसलिकनिफ्राय जोंनि जितु आनसलिक बे आनसलिकनिफ्राय माने बिदि खनग्रा रावबो गैयामोन आरो थ' ओमफ्राय गासिबो माने दंमोनबाबो बेकग्राउन्डआव गासिबो बोराय गोजामोन आरो माने खननो हानाय अबस्था बिदि गैयामोन आरो खननो हाया खननो रोङा माने बोरायबाय नालाय बिदि ओमफ्राय आंल'सो माने दंमोन आरो ओमफ्राय दानाबा आंबो बिराद लाजियो बिराद गियो बे समाव आं बिराद गिग्राखा लाजिग्राखा कुनु माने खननायनि सोमोन्दै जेबो मिथिया जिर' आरो दाबो जिर' ओमफ्राय बिदिनो जाय एनाउन्स खालामदों जाय इनकर बिथाङा आंखौ नुहुरनानै बुंबाय नों फैदो होननानै थिनहरग्राफ्राबो बोरायफ्राबो आंखौ थिनहरबाय ओमफ्राय उफाय गैया आङो हान्थु दोलो मावलायनाय आङो सिगांजोंहाय दोंसे खनबाय थानाय हिसाबै जों खनबाय थाखानाय मेथाइ बेखौहाय रोंनानै दंमोन बेखौहाय लानानै आङो हान्थु मावलायलायनाय गुलु मावलायनाय आङो सिगांसिम आवगायलांबाय थ' बेयावहाय सासे गिटार दामग्रा दंमोन गिटारल'मोन आरो इन्सट्रुमेन्टआ ओमफ्राय गिटार दामग्राया माबा सावतालमोन पल मार्डिना माबामोन दुखुनांथाव बाथ्रा बिथाङा रुंसारि जालांबाय थैलांबाय दुखु मोनो मोजांमोन मानसिया ओमफ्राय जेनजा रोजाबनाया माने ओरैबायदि हान्थु दोलो मावदों माने आं ओरै सिगांजोंहाय आं माने नाहरनो हाला थारमाने लेखायावनो आं ओरैनायबाय थाबाय हान्थुआबो जि दोलो मावदों एकदम रोजाबलांबाय थाबाय ओमफ्राय रोजाबनायावनो माने जेराव भाइब्रेसन जानांगौ जेराव मावनांगौ थारमाने बे गिनानै माने मावबाय थारमाने गिनानै मावलांबाय ओरै मावबाय थादों आरो बे मावनायावनो थारमाने भाइब्रेसन जेराव जानांगौ मोजां जानांगौ माने गासिबो माने मोजां जालांजोबदों जाहैदों आरो आं मिथिया मोजां जादों जायाखै नाथाय खोनासंग्राफ्रा मिथिगौ बिदिनो माने गिनायजोंसो मोजां जादोंमोन आरो आं नाथाय आं जेबो रोङा बिनि उनाव आङो जेब्ला खनखांनानै ओंखारलांबाय अब्लाना बाख्नायनायखौ मोननो हाबाय इनकरनिफ्राय मोजां होननानै मोजां कमेन्टखौ मोनबाय अब्लाबो आं मा फोथायनाय गैया जे आं बोरै मोजां जानो हागौ इनकरफ्रालाय बिदिनो मोजां जायाबाबो सोरबा मोजांखौनो होनखायो ओमफ्राय आं फोथायनाय गैयामोन आरो बिनि उनावहाय प्रग्रामा जेब्ला प्रग्राम जोबखांनायनि उनावहाय आङो जेब्ला बेरायदोंमोन बे समावहाय माने बे प्रग्रामनि माखासे गिदिरफ्रा आंखौ लेंहरनानै बुंबाय आरो जे आमुक उत्तम नोङो बिराद मोजां खनबाय माथो नोंनाव भइसआ बिराद मोजां नों बिदि भकेलाव थां क्लासिकेल ला आंखौ बेफोरबायदि माने मोनसे बुंबाय आरो एडभाइस होबाय आरो आंखौहाय थ' आं जोबोद गोजोननाय मोनबाय नंमारगौ नामा थारैनो मोजांमोन नामा बेखौ आं सानबाय बिनि उनावहाय बे थाबाय आरो आंथ' सिख्लाफोर बिराद लाजियोमोन बे समाव ओमफ्राय बिदिनो माखासे सिख्लाफोर दंमोन ओमफ्राय बिसोरनि थांदोंमोन आङो ओमफ्राय बिसोरबो बुंबाय आमुक नोंलाय माथो सिंगार जाबायलाय मासे मोजां नोंनि भइसआलाय बिदि जाबाय आरो आंखौहाय ओमफ्राय आं आरो लाजिनानै ओरै खालामनानै साइड जालांबाय आरो नोंहालाय जाबाय आरो आंहाथ' बिराद लाजिखायो रायज्लायनायनि हुदा गैखाया नंबारा बै समाव आरो दा हरै रायज्लायो ओमफ्राय मा जाबाय माने गोसोआ माने इन्ट्रेस्ट मोनबाय आरो जे थारैनो नंमारगौना आं सानबाय बे समावनो इसोरा आंनो थारैनो टेलेन्टखौ होदोंदां होननानै आं साननानै लाबाय रोजाबनो हानाय बे समनिफ्रायनो आं दिनै एसे गाबोन एसे सानफ्रोमबो रोजाबै दिनै आं बे स्टेजाव दङ दाबो आंहा गोबां सोलोंबावनांगौ दङ रोंनांगौ दं आंबो नोंसोर बायदिनो सोलोंग्रा जायफ्रा दिनै गोदानै बाहागो लादोंमोन पार्टिसिपेट खालामदोंमोन आं बुंदों नोंसोर बायदिनो आंबो दायो सोलोंगासिनो दं रोजाबगासिनो दं नाजागासिनो दं आंबो नायनो बेसेबांसिम आवगायलांनो हायो नोंथांमोना आवगायनो लांनो थाखाय नोंथांमोननि थांखिखौ गोरा खालाम गोसोखौ गुरै खालाम बेनो जाहैबाय नोंथांमोना गुरै गोसो लानानै सोरबाफोर जुदि मोजां एडभाइस होयोबा माबाफोर बुङोबा बेखौ मोजाङै खोनासंनांगौ खोनासंखांनायनि उनाव नोंथांमोना थांखिखौ गोरा लानानै नोंथांमोना आवगायलांदों
तो बेखौनो आसा खालामदों ओमफ्राय दायो नोंथांमोना रिजाल्टखौ मोननो थाखाय थारैनो हांखुर जाबाय जानांगौ नोंथांमोननि रिजाल्टखौ होनोसै नोंथांमोना थ' लोगोफोर थ' जों रिजाल्टखौ नायनोसै फार्स्ट उइनार साननाय मिजिं मोनो आंनि दिनै गावखौनो फाग्लि खालामखो बुजिस' हायै नोंनिनो सानथौ जाखांफैयो साननाय मिजिं मोनो आंनि दिनै गावखौनो फाग्लि खालामखो बुजिस' हायै नोंनिनो सानथौ जाखांफैयो थ' लोगोफोर नोंथांमोना थारैनो पुर्णिमा बर'नि रोजाबनायखौ ससे खोनासंनो मोनबाय बिथाङानो जाहैबाय उदालगुरि मासबादनिफ्राय बाहागो लादोंमोन थ' बिथांखौ पुर्णिमा बर' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनो थाबाय कंग्रेचुलेसन नोंथाङा बिदिनो आरोबाव जौगालांबाय थानो हाबावथों आरो नोंखौ नांगौ टुआवहाय एबार रोजाबनायाव लानाय जासिगोन सेलेक्ट खालामनाय जाबाय आरो एबार नेक्स्ट उइनारखौ नायनोसै सेकेन्ड उइनार फै जों नायनि थ' नोंथांमोना सेकेन्ड उइनार बिथां सुबिता नार्जारिनि रोजाबनायखौ खोनासंनो एबा नुनो मोनबाय थ' बिथाङा चिरां डिस्ट्रिक्ट बेंटलनिफ्राय बाहागो लादोंमोन थ' सुबिता नार्जारि बरायबाय कंग्रेचुलेसन बिदिनो जौगालांबाय थानो हाथों दा बेखिनियानोसै नोंथांमोननि गेजेराव आं आरोबाव बेफोरबायदि भिडिअखौ एबा स्कुपखौ आं लाबोबावगोन नोंथांमोना थारैनो बाहागो लानो हाबावगोन फैबाय थानाय समावहाय नेक्स्टआवहाय जे आं नेक्स्टआव ओरैबायदि खालामगोन माने मेल फिमेल सानैखौबो फारनैथिंनिफ्रायबो आङो लागोन माने आंनिफ्राय जा एसे हायो आं नोंथांमोननो जायफ्रा उइनार जागोन थ' बिथांमोननो आंनिफ्राय जा एसे हायो गिफ्ट एबा बान्था फिसा फिसाबाबो आङो माबा मोनसे हरगोन थ' बाहागो लानो हागोन नेक्स्टआवहाय नोंथांमोना बाहागो लाबावनो थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम शेयार खालाम नोंथांमोननिफ्राय आंनो अननाय नांगौ नोंथांमोना आंनो खालि बेखौल' साबस्क्राइब शेयार खालामना हो लाइक कमेन्ट खालामना हो गोजोननाय थागोन नोंथांमोननिफ्राय बेखौल' नांगौ आरो जेबो नाङा थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आङो दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खनसे आरोबाव साबायखरखौ जासिहरबाय थेंक इउ